Besok NDA Alliance ni saya big breaking update. Besok NDA Alliance ni saya batra bungtideng bitang Durga Das Borwa, MLA bitang Durga Das Borwa bitang nifrai rekha batra. Jadi besok BPA Braskanti Hanjaya NDA jengno jothai besok fैगौ Bidhan Sabhakौ barlangनो थाखाय सिगांबाय बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां दुर्गा दास बर'निफ्राय रोखा बाथ्रा जे बे समाव एनडीए एलायन्सजों बे समाव फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थियारि बीपीए राजखान्थि हानजाया मोनजिसेता बिधान सभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि आरो बे समाव बीजेपी राजखान्थि हानजाया मोनब्रै बियाबाव एबा बिधान सभायाव बिसायख'थि गेलेनो थाखाय बे समाव थिरांथा खालामदों आरो बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां एमएलए दुर्गा दास बर'निफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव एनडीए जों बिधान सभा बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि सै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जि बाथ्राखौ बुङो बेनो जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों नाथायबा बे समाव बीपीए राजखान्थि हानजाया मिजिं थिदों जे 15ता बिधान सभा बियाबावनो बिसायख'थि गेलेनो होननानै नाथाय बे समाव जुदि खौरां बिजोङाव ओंखारनाय बायदि मोनजिसेता बीपीए राजखान्थि हानजाया बे समाव बिसायख'थि गेलेगोन आरो बेराफारसेथिं बीजेपी राजखान्थि हानजाया मोनब्रै बिधान सभायाव बिसायख'थि जुदि गेलेगोन बाथ्रा ओंखारदोंब्ला जुदि बे सावरायनाया रोखाब्ला बे समाव जेबो आसरित साननो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबा इंगित होदों बिथां दुर्गा दास बर'आ आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जे यूपीपीएल राजखान्थि हानजा बे यूपीपीएल राजखान्थि हानजाया एनडीए निफ्राय बा एनडीए आव गैया बे बाथ्राखौबो रोखा बिथाङा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाया आउट जाबाय एनडीए निफ्राय आउट जाबाय यूपीपीएल राजखान्थि हानजाया आरो बे समाव एनडीए जों एलायन्स जानानै बिसायख'थि गेलेसिगोन बीपीए राजखान्थि हानजाया बिग पलिटिकल आपडेट मोनसे बिग पलिटिकल आपडेट जे बे समाव एनडीए एलायन्सजों बिसायख'थि गेलेगोन बीपीए राजखान्थि हानजाया চনত যোৱাকালি এটা বাতৰি ওলাইছে 11টা আৰু 4টা আমি সেইটো যেহেতু অথেন্টিচিটিটো আমি এতিয়াও জানা নাই আমি 15টা বুলিয়ে ভাবি আছোঁ এতিয়াও যদি 11টা আৰু 4টা হয় সেইটো আচৰিত হ'বলগীয়া একো নাই যেহেতু এনডিএৰ লগত আমি থকাৰ পিছত সদায় তেওঁলোকে ইতিমধ্যে 2টা সিট বিজয়ী সিট আছে ইয়াত তেওঁলোকে বৰ্ধিত সিট 2-এটা বিচাৰিছিল যেহেতু ইয়াতে আমাৰ 12টাৰ পৰা 15টা হৈছে তাৰে বৰ্ধিত সিটৰ পৰা তেওঁলোকে বিচাৰিছিল আৰু সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যদি এগ্ৰিও কৰে আমাৰ দলৰ ক'বলগীয়া নাই কাৰণ তেওঁক ইতিমধ্যে আমি এখতিয়াৰ দিয়া আছে যে এনডিএ সম্পৰ্কে সিট ভাগ বিতৰণত তেওঁ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিব পাৰে আৰু তেওঁ সেইমতে তেওঁ লৈছে